फरायसाफोरखौ थुलुंगाखां होनायनि लावारि पेइं गेस्टनि बाख्नायथाव हाबाफारि। लावारि पेइं गेस्टआ 80 जौखोन्दोनि बांसिन नम्बर मोननाय पेइं गेस्टनि फरायसाफोरनो थुलुंगाखां होनाय बान्था महरै साफ्रोमनोबो 5,000 रां होयो। चिरां जिल्लानि सापागुरिनि 4 नं वार्डआव थानाय लावारि पेइं गेस्टआ बावैसो फोसावनाय एचएस आनजादाव मोजाङै उथ्रिसारनाय फरायसाफोरखौ मान बावनानै बरायनायजों लोगोसे अनथोब होनाय हाबाफारि जालाङो। मख'नो गोनां बाथ्रा दि लावारि पेइं गेस्टनि बिगुमा दिगन्त लावारि आरो सफला लावारिया फरायसाफोरखौ थुलुंगाखां होनाय थांखियै गावसोरनि पेइं गेस्टनि फरायसाया 80 जौखोन्दो एबा बेनिख्रुइ बांसिन नम्बर मोननो हानाय फरायसाफोरनो 5,000 रां अनथोब महरै होनाय जागोन होनना फोसावखानाय बादियै देग्लायनि एचएस फाइनेल आनजादाव 80 जौखोन्दोनि बांसिन नम्बर मोननो हानाय 3 फरायसा फारियै गसाइगावनि तेनजिं बसुमतारी, बेंटलनि जेकालिस मुसाहारि आरो बेंटलनिनो ज्योतिर्मय ब्रह्मजों लोगोसे बिसोरनि बिमा बिफाखौ बरायो। बे बरायनाय हाबाफारियाव सापागुरि डन बस्क' कलेजनि लेङाइ गोरायुं फादार जेभेरिन इस्लारिया आलासि महरै बाहागो लानानै जाफुंसारनो हानाय फरायसा आरो लावारि पेइं गेस्टनि साफ्रोमबो फरायसाफोरनो थुलुंगाखांनाय आरो मोजां बोसोन होनानै बिबुंथि लाखियो। आङो गिबियावनो आंनि अनजाग्रा आदा दिगन्त लावारिखौ हामबाय होयो। मानोना बिथाङा गावनि नाजानायजों गथ'फोरखौहाय बे पिजिआवहाय दोनबाय आरो बिथाङा मोजाङैनो गाइड खालामबाय थायो गथ'फोरखौ। आरो बिनि गाइड खालामनायजों दिनैहाय जोंनि गथ'फ्रा मोजाङैनो उथ्रिसारनो हाबाय एचएस आनजादाव आरो बिदिनो डिस्टिंसन लाखिनानैहाय दिनै जौगासार जानो हाबाय। आं आदा लावारिखौ हामबाय होयो आरो बेजों लोगोसे आं जोबोद गोजोननाय मोन्दों बेयाव नुजाफैनो हानायनि थाखाय। आदाया आंखौ लिंहरदोंमोन बे फांसनाव बाहागो लानो थाखाय। आङो कलेजनि भाइस प्रिन्सिपाल जानायलाय आरो जोंनि डन बस्क' बयस हस्टेलनि हस्टेल वार्डेन जानायलाय आं एसे फारागखौ नुनो मोनो। माने कलेजावहाय जोङो जेब्लायबो डिमान्डखौ खालामो रेगुलार क्लास एटेन्डेन्स खालामनो थाखाय आरो फरायनायावहाय गोसो होनो थाखाय जों खावलायो। नाथाय जोंनि माने पिजिआव थानाय गथ'फोरखौ जों नुनो मोनो सम सम ना माने जोंनि जे डिमान्ड ना बेबायदि फुलफिलमेन्ट खालामनो हाया। माने एसे फ्रिया बांसिन नालाय पिजिआवहाय फ्रिदमा बांसिन जायो आरो डन बस्क' हस्टेलावहाय जोंहा एसे स्ट्रिक्टसिन जायो। जेरैहाय जों मबाइलफोरखौ होआ स्टाडि समावहाय बाहायनो, नाथाय पिजिआवहाय बिसोरो फ्रिखौ मोनो। दा बिदिनो ससियेल मिडिया बांद्राय बाहायनायखाय आरो सम सम बिसोरो बिदिनो आपसेन्ट जाबाय थायो क्लासफोराव। दा फरायनायाव बिसोरो कमजोरि जानायखौ जों नुनो मोनो आरो। आंनि बुंनांगौआ बेनो माने जों जेब्लायबो डन बस्क' हस्टेलाव थानाय एबा बाहेरायावहाय पिजि थायोब्लाबो बिसोरो माने फरायनायाव गोसो होनांगौ। जों जेरावखि थाया मानो गथ'फ्रा माने गोसो होयोब्ला नाजायोब्ला हायो। दा सोरबा सोरबा गथ'फोरखौ जों नुनो मोनो बाहेरायाव थानायलाय नाजानायखौ जों नुनो मोना, माने रेगुलार एटेन्डेन्सखौ जों नुनो मोना। आरो सोरबा सोरबा बिदिनो बाहेरायाव थाब्लाबो बिसोरो क्लासाव रेगुलार थाङो आरो फरायनायाव गोसो होयो बिसोरो बिदिनो आनजादफोरखौ मोजाङैनो उथ्रिनो हायो। गार्जेनफोरनि बिथिङाव नोंथाङा मा बुंगोन? गार्जेनफोरनि बिथिङाव बेनो बिसोरो माने फल' आप खालामनांगौ, बिसोरनि आनजादफोरखौ बिसोरो नायनांगौ। जेब्लायबो माने एसेसमेन्ट थायो, जेरैहाय फार्स्ट इउनिट टेस्ट आरो फार्स्ट टार्म एबा सेकेन्ड इउनिट टेस्ट एबा सेकेन्ड टार्म बिदि आनजादफोर थायो। बेफोरावनो बिसोरो माने नायनांगौ गावसोरनि गथ'फ्रा बेसेबां मार्क्सफोरखौ मोन्दों आरो बेसेबां बिसोरनि एटेन्डेन्सफोरा ना बेफोरखौ नायोब्लानो बिसोरो मिथिगोन आरो गथ'फोरखौ गाइड खालामनो हागोन फरायनायाव। गुबुन फारसेथिं लावारि पेइं गेस्टनि बेफोरबायदि फरायसाफोरखौ थुलुंगाथाव हाबाफारि लानायखौ फरायसानि बिमा बिफाया गोजोननाय फोरमायनायजों लोगोसे फरायसा एबा गावबा गावनि गथ'फोरखौ माबायदि जोथोन लानांगौ बेनि सोमोन्दै खौरां बिजोङाव ओरैबायदि फोरमायो। गिबियावनो बे नोंथांनि समनि रादाब बेखौ मान होगोन। लावारि फंबायनि पिजिआव दोननानै जों जोबोद मोजां मोनदों आरो बिथाङा दि एखेबारे जाया माने मोजां पास जागोन बेनो 5,000 बारलायनाय बेबायदि जायफोरा माने 80+ मोनदों। बेबायदि मोनसे थांखिखौ जों मिथियाखैमोन, दासो जों मिथिबाय।
बेहाय दोनफैनानै खुब मोजांखौ मोनदों माने फिसाफोरखौबो दोनफैब्ला एखेबारे सिकिउर जों मोनदों मानोना न'आव जेरैबायदि जोथोन लायो बिथाङाबो जोथोन लायो जोंहा बे लावारि फंबायनि बे पिजि बेयाव जोंहा गोजोननाय दं आरो गार्जेन हिसाबै जों गोजोननाय दं। नोंथांनि खुदियाया दिनै लावारि पेइं गेस्टआव थानानै मोजां रिजाल्ट खालामनो हाबाय। दा नोंथाङा सासे गार्जेन महरै गुबुन जोंनि गार्जेनफोरखौहाय माबायदि जानाया मोजां होननानै बुंनो सानो? मोजां बे मोनसे सोंनाय जोंनि उन्दैफ्रा मा मावो मा मावा बेखौ गार्जेनफ्रा आन्दाज मोना। जोङो बेवहाय जोंनि फादार भाइस प्रिन्सिपाल जेरैबायदि बुंदों पिजिआव थानाय माखासे गथ'फ्रा साफा सानैया फ्रि माने खालामनो हास्थायो बिसोरो बाहेरायाव थांनानै टाइमखौ स्पेन्ड खालामहैनो जों मिथिदों। दा बे रोखोम नैबे लावारि हस्टेलाव आं जाखौ बादि मोनदों जायनि जाहोनाव बेयाव थानाय उन्दैफ्रा गासिबो नैबे थांनाय फारिखायाव पास जाजोबनो हादों। बिथाङा जोंनि मोखाङाव बुङो गाव हस्टेल मालिक हिसाबै नोंथांमोननि फिसाफोरखौ जों खोब जोथोन लायो खुनु गिनांगौ गैया उसुबिदा गैया बेबायदि खोथाखौ जोंनि मोखाङाव बुंहरो आरो बिनि गेजेराव सोरबा फिसाफ्रा जुदि दुस्थ' मावदोंब्ला बियो बे फिसानि भुल जागोन आरो जों गार्जेन हिसाबै जोङो खोब मोजां जाजानायखौ जों लुबैयो। दा जोंनि फिसाया फार्स्ट डिभिजन पास खालामबाय जेनेबा नैबे बेफोर दं सानै आरो आंनि बिनानाव दङ फिसाफ्रा खोब मोजां पास खालामबाय गार्जेन हिसाबै जों गोजोननाय दं आरो। नोंथांनि जायगाखौ फोरमायनो हागोन नामा? जायगाया बेंटल। बे सासे बिनानाव दं बेबो बेंटलनि आंनि खाथियावनोखा सालमि मुसाहारि आरो बेफोर सानैया गसाइगावनि बिसोरनाबो फिसाफ्रा खुब मोजां पास खालामदों आरो 5,000खौ जोंनो मोनबाय आरो ओमफ्राय जोंहा गार्जेन हिसाबै बिराद गोजोनबाय। मामोन साइन्स स्ट्रिम कमार्स लादों। कमार्सआव आदसा थेंक इउ। बेबादिनो लावारि पेइं गेस्टनि बिगुमा दिगन्त लावारिया फरायसाफोरनि इयुननि मोजां हास्थायनानै थुलुंगाखांहोनो बेफोरबायदि हाबाफारिखौ लायो होनना बुङो। गिबियावनो नोंथांमोनखौ समनि रादाबखौ आं बरायग्रोनाय जाबाय। दा आंनाव जायफोर गथ'फोर थायो आंनि पिजिआवहाय फाइनेलनि आरो HS फाइनेल आर्ट्सआनो जा कमार्सआनो जा साइन्सआनो जा जायफोर स्टुडेन्टआ 80% मोनगोन 80%नि गोजौआव आं बिसोरनो 5,000 हरनाय जायो 5,000 आरो बुंखानाय जोङो जायफोर गथ'आ निटआव मेडिकेलाव जुदि आंनाव थानानै जुदि लिरोबा बिसोर मोनोबा बिसोरनोबो 10,000 हरगोन होननानै बुंनाय दङ आरो जि इन्जिनियारिंआव जायफोर मोनो बिसोरनोबो 10,000 हरगोन होननानैहाय बुंनाय दङ आरो नै दा सासे गथ' केट लिरदो बेबो जुदि पास जायोबा आं बेनोबो 10,000 हरगोन होननानै बुंनानै दोनखायो आरो दा बेनो आंनि थांखिया पिजिनिल' नङा मोजां गथ'फोर सोरजिनायमोन आं हानायखिनिखौ नाजायो आङो टाइम बायदिहाय गथ'फोरजों थाफायो जेब्लाबो गथ'फोर सोरजिनायानो आंनि गुबै थांखि आरो। नोंथांनि पेइं गेस्टनिफ्राय माबादि रिजाल्ट खालामबोनो हादों? आंनि बिथिङाव बेबायदि एसेबां गाज्रि जायाखै एबारो 10 जन होदोंमोन कमार्सआवहाय 6 जनमोन 6 जनबो फार्स्ट डिभिजनानो 3आथ' स्टेन्ड मोनबाय आरो आर्ट्सआव सासे फार्स्ट डिभिजन मोनदों आरो सासेया साइन्सआवमोन बे सेकेन्ड मोनदों आरो सासे आर्ट्सआव सेकेन्ड ओमफ्राय थार्ड सासे मोनदों आरो दा बेनो थांखिया आं गासैखौबो आं बिसोरखौ बिदिनो खावलायो आंनि थाखायबो फराय गार्जेननि थाखायबो फराय नोंसोरनि थाखायबो फराय आरो बेनो गथ'फोरजों आंनाव रुल दङ माखासे बे रुलखौ बिसोर मानिनांगौ बे रुल हिसाबैहाय गथ'फोरजों आं जेब्लाबो थाफानाय जायो जिहेथु आंनि थांखियानो गथ'फोर मोजां सोरजिनाय बे हस्टेल' पिजिल'नि थांखिजों बिजनेसल' थांखिजों आंनिया नङा बेनिखायनो आं बांसिन समावनो गथ'फोरनो आं गावखौ बावसोमो